आं बाहेराव थांनो दे बबे बाहेराव थांनो ओरै खालामनो मारै खालामनो हासुहैनो लामायाव बेखौनो डाइरेक्ट बुंनो हाया जाहैबाय नोंहा सिख्लाफोरनि सिगाङाव हासुनो बुंला जि आं दालाय माथो बुंखो नों बुजियासै नालाय ओइ जोंना एसएसनि रिजाल्टआ गाबोननो होगोननो माथो जाखो मोजांसो बवा जाखि नोङो रिजाल्ट होसिगोन रिजाल्ट एसएसनि फाइनाल रिजाल्ट औ माथो जाखो एगजाम आंनि संसारखौ जाहोनो हागोन नामा होदों माथो जाखो रिजाल्टनि नाम्बारा आंनि फिउचारखौ जाहोनो हागोन नामा अरे भाई कलेजाव एडमिसन लानायनि थाखाय एगजामनि नाम्बार आरो पार्सेन्टेज आंनि लाइफआव जेबो एफेक्ट होआ गावहा हाबोदों खोमा बेखायनो दुगा साला हे हानो बाबु माखासे मेथाइसो लिरनानै फैदों आङो एन्सार स्क्रिप्टआवनो दा मास्टारा मोजांबा नाम्बार होगोन खर' गाज्रिबा दाननोसैगोन बि दामबा दानथोंलै बाल सानबेसे जायो बे नोंनि 95% 100%ना नायनो आंबो बै न'आव हेल' दाब्ले मा खालामदों खामानि गैया पाबजिल' डिस्टार्ब दोन लेखा फरायनाया गाबोना नोंसोर गाबाखैना लेर दे नोंस्रा लेर गोसो होनानै नोंहा मानो गाबखो हा गोख्रै लिराबा नाय होबावसैसो लिरगोन ना लिरा बे हम खलमा खियाबो मोदोमलायदोंलै मा जाखो लोगो फाग्लायालाय सिलौफोरखौ बुबाय दोनाव गाबलाय आइदै खिथुआव दोलाबजों बालि सैथि आइदै बे माखियानो गैया माथो बेखौनो खिथुआव फाग्लाया No. हेल' ओइ थुलुंगा आंनि फैसायालाय बड'लेण्ड टेलिकम सुबिदायाव बरायबाय 10 रां रिसार्जनि थाखाय अनला 2 20 रां रिसार्जनि थाखाय नारजि 2 आरो बिदि स्किलबावनो नोङो गोजोन्थों साला सानसे ओंखाम मोनजाखायाखै सुमफ्राम थाइसे मोनजादों दासो रावजोंबो रायलायखाया आं जाबाय थागोन आं जोबजासिम रावजोंबो रायलायखाया आं सालाफोरजों जाबाय थागोन आं सानसे ओंखाम होलायलायो बिसोरो जाबाय थागोन आं सुमफ्रामखौनो दा रायलायखादों आंजों आंबो रायलायजेनखाया रावजोंबो जाखाङागौ मानि सिरि जाबाय थाखागोन आं बांद्रायखौ बायो आंना बाराबा